खोनाहैदों एबारसो गरम गरम आंनिफ्राय फैसिगोनब्रा ना ओमफ्राय सिंगारथ' नंखाया गायकबो नंखाया डुप्लिकेटसो खोनादोंना सिंगारबो नङा गायकबो नङा डुप्लिकेट बिराद गोबाव जाबायमोन आं मेथाइ खननाया गोदो 2012 जेब्ला फार्स्ट टाइम फैला मेन्डेलाया रायदावलाङाव फैदोंमोन ना बे समाव आंबो मेथाइ खननानै सेथि बान्था मोनगिरिमोन मेथाइ खननानै दायोबो बिराद बावबाय स्केलाबो आंना न'आव थाबोबाय स्केलखौ लाबोफायाखै आं आरो एसे खनलांना होबानो आरो आंना स्केलखौ हमनांसिगोन स्केला आंना माबायाव दामोथोरफोरावसो थाबोबाय न'आव खननोसै सबायजों संनाय साम' दङ What program dia say? Gimana? Tahun tu? Puli ko deh, puli ko. Ini kan nomor. Sobaiजों संनाय साम' दङ नोंनि खावलायाव सना नोंनि खावलायाव सोबनो लुबैदों आङो सोबनो लुबैदों जानो लुबैदों आङो जानो लुबैदों लुबैजानो आंखौ मोनसे खावलायनाय माने बे मेथाइ जोबनानै आं डाइरेक्ट मेथाइ मोनसे खनबावगोन माने आंना मेथाइआ मोनसे फुल मोनसे आधा माने देर खनगोन आं माने बेनो खोन्थाखाबाय आच्छा नोंथाङा जे स्केलखौ बावबोदों होनदों स्केला आंनाव गंसे दङ नांगौ नामा बे डुप्लिकेटसो जागोन बियो आं जेरै डुप्लिकेट सिंगार आरो स्केलाबो डुप्लिकेट जागोन बियो औवानि बावसो डाइरेक्ट खनखागोन आच्छा गुरु गुरु मावथारदों माथो खनफेराखैना जाबाय सबायजों संनाय साम' खावलायाव सोबनो लुबैदों आङो सोबनो लुबैदों जानो लुबैदों आङो जानो लुबैदों सबायजों संनाय साम' दं नोंनि खावलायाव सोबनो लुबैदों आङो सोबनो लुबैदों जानो लुबैदों आङो जानो लुबैदों Bisa tarik oleh baik hari ini tarik onanan hukuman Tangi magir babu manu sang saya dengar Ini magir babu manu saya dengar Nanu magir babu manu sang saya dengar Kurni magir babu manu saya dengar Aku थांबादि मोनबाय आङो नोंखौलाय Aku थांबादि मोनबाय आङो नोंखौलाय सबायजों संनाय साम' खावलायाव सोबनो लुबैदों जानो लुबैदों आङो जानो लुबैदों Ada sini-sinitar Yes, barang dibeli berjalan Ikan baki mudang mudu Kuliange An menabili nuku Nanggu nuku me Ikan baki mudang mudu Kuliange An menabili nanggu nuku nuku me Ikan baki mudang mudu Nuku angkola
ओंखाम बादि मोजां गुरबाय लोगोआव आं सना सबायजों संनाय साम'जों जोंनि खावलायाव जोंनि खावलायाव सोबनो लुबैदों आङो सोबनो लुबैदों जानो लुबैदों आङो जानो लुबैदों सबायजों संनाय साम'जों जोंनि खावलायाव जोंनि खावलायाव सोबनो लुबैदों आङो सोबनो लुबैदों जानो लुबैदों आङो जानो लुबैदों सानसे फन खालामाबा नोंनानो रागा जोङो सानसे फन खालामाबा नोंनानो रागा जोङो गैलाखौना आंनाव बेलेन्स गैला आंनाव फना आंनाव बेलेन्स गैला फन खालामाबा नोंनानो रागा जोङो फन खालामाबा नोंनानो रागा जोङो बावबायसोखौना रायलायनो मोनगोन मोना आंहाबो दुखु जायो